खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा, मानोना जोंनि बर' हारियाव आरोबाव सासे PhD डिग्री एबा डक्टर अफ फिल'सफी डिग्री मोननो हाबावबाय। खौरां मोननाय बादिब्ला बर' बिजोंजोंनो फरायलांनाय इन्द्रबुसन बसुमतारीया PhD डिग्री मोनफुंनो हादों। बिथाङा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिलबाजि मुंनि गामियाव जोनोम मोन्दों। बिथांनि बिफानि मुङा रबिन्द्र बसुमतारी आरो बिमानि मुङा मुस्रिमा लक्ष्मी बसुमतारी। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा PhD डिग्रीखौ क'क्राझारनि CIT-निफ्राय बटानि आयदायाव उथ्रिसार जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां डक्टर इन्द्रबुसन बसुमतारीया गावनि BSc डिग्रीखौ क'क्राझार सरकारि फरायसालिमानिफ्राय आरो MSc खौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय उथ्रिसार जानो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बिथां डक्टर इन्द्रबुसन बसुमतारीया थांनाय 2010 मायथाइनि SSLC आनजादाव डिस्टिंसन नाम्बार मोननो हानानै गसाइगाव आनसलिक एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसुजों मान होनानै बरायजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया समबारखालि क'क्राझारनि बावखुंग्रि हाजोनि मावरिया गामियाव KLOनि सानै सोद्रोमाफोरा पुलिस हानजाजों गावलायनाय जाथायाव जिउ गोमादों आरो सासे जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय KLOनि सोद्रोमाखौ क'क्राझार सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसनि गुलियाव जिउ गारनांनाय सानै KLOनि सोद्रोमाफोरनि मुंफोरखौ सासेनिखौ उदालगुरिनि अभिजित देखा आरो गुबुन सासेनि मुंखौ बङाइगावनि निपन राय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया सानै सिख्लाखौ देहायारि गाग्लोबनायनि दायनि थाखाय बरपेटानि पुलिस हानजाया 19 सुबुंफोरखौ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै सुबुङा गंसे दाबायाव आयेन बेरेखायै खामानि मावनाय खौरांखौ मोननानै माखासे सुबुंफोरा सानै सिख्लाखौ जोदों सौदों आरो गोबां देहायारि गाग्लोबदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया बेखि दैनि दालांनि साखाथियाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दिनै गुणोत्सवनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गुणोत्सवनि फिथाइखौ दिनै सानजौफुनि 10 आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नेम बायदि फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दिनै भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि गिबि वाटार मेट्र'खौ केरालानि क'च्चि जिल्लायाव बेखेवना होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे वाटार मेट्र'नि गासै खरसा 1137 कौटि रां होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे रांखौ जार्मान बेंक KfW-नि रांखान्थि मददजों मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे वाटार मेट्र' एबा दै मेट्र'आ 10 दिपफोरजों सोमोन्दो खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे दै मेट्र'आ केरालानि रांखान्थि दावबायथाय आरो रोगाथाइ खाबुखौ बांहोगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव बुथुमनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।